हेलो लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायनाय थाबाय। लोगोफोर दिनै 1 जानुवारि 2023 बेनिखायनो बयखौबो आंनि नायगिरि नोंथांमोनखौ आरो आंनि साबस्क्राइबार नोंथांमोनखौ हेपि निउ इयार आरो उइश खालामो आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोना मोजाङै मोजां थांनानै थाथों आरो गोजौ फारसे दावगालांनो हाथों। लोगोफोर दिनै जोंहा 76 सन्टोष ट्रफी जोलुर बादायलायनाया दिनै 3थि सान। बेनिखायनो आङो नायनो थांगासिनो दङ आरो नोंथांमोनाबो आंजों लोगोसे नायबाय थादो। आरो बे दिनैनि खेलाया जागोन तामिलनाडु आरो उत्तर प्रदेशनि गेजेरावहाय। लोगोफोर थौदो बिदिब्ला नायलांबाय थादो। लोगोफोर आङो नै दा सफैबाय। नै जोंहा बेवहाय गल्डेन लेंगुरनि फुथुला बानायनानै दोनदों। लोगोफोर बे गोमो गोमा जाहैबाय उत्तर प्रदेश आरो बे गोथाङा जाहैबाय तामिलनाडु। आं नायफैनायनि सिगांनो नै उत्तर प्रदेशआहाय गरसे सोबाय तामिलनाडुखौ। नोंथांमोना बै बर्डआवहाय नुदों जानो हागौ। आं जुम खालामना होनि। नै बर्डआव UP 1 तामिलनाडु 0। हाबबावबाय हनै कर्नार जोनो नागिरदों। हाबसिपेन जाबाय। हाबथिफैनायनि उनाव हाबफिनबाय।
गेलेफिनसिगोन। तामिलनाडुआव गरसे सोबसिनबाय। थापा नीचे से तेज रखो। गोलकीपर कहाँ है? बॉस चली तो हुआ রায়গঞ্জ আছে 8টার সময় 8:08টার সময় রায়গঞ্জ পাওয়া যায়। মেলা পিকনিক গাড়ি পাবো বলে র র অল্প ধৈর্য ধর। এই যে মেলা পিকনিক গাড়ি পাবো বলে এই ঢুকছে না গাড়ি গেলে মেলা গাড়ি পাবো অল্প ধৈর্য ধর।
दाहाय नै गेमा जोब्बाय लोगोफोर थांनोसै ओमफ्राय रिजाल्टआ नायदो UP2 आरो TM1 माने उत्तर प्रदेश 2 आरो तामिलनाडु 1